जोंनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि आरो सनम ब्रह्म डब्लिउपिटि आरो बिसि मन्थ्रि सनम ब्रह्मआ जोंखौ फोथाय खेबस' खालामनायाव जों गोबां दुखु मोननो गोनां जादों। बे बाथ्रानि सोंनायनि फिननायाव सागानगिरि हिसाबै आंबो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय थामथि बर'नि गोजोन गोरोबथायाव आंबो दंफायोमोन। दा बे हिसाबै आंनि बुंनो गोनाङा बे जि मोनसे गोरोबथाखौ जों खालामना लाबोदों बर' एस ए हल दहाय बर' फरायसाफोरा फ्रन्ट लाइनाव थानानै दैदेननानै गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। एनडिपिनि मोनब्रै फ्रेक्सन दङ, जेरै रन्जन दैमारि बिथांनि थाबाय, गबिन्द बसुमतारी, धीरेन बर' आरो सावरायग्रा बसुमतारी बिथांमोननि ग्रुप आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद। दा बेनि उनावहाय जि मोनसे जोंनि मावनो लानाय एकर्डनि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि जि मोनसे हाबाफारि दङ आरोखि। ओरैनोथ' एकर्डआ खालामबानो बेयो जाफुंनानै फैयाथ', बेयो माने इमप्लिमेन्ट खालामनायनि मोनसे सम फैयो। बे समा खोब मोनसे गाज्रि समावहाय जोङो गोरोबथाखौ गोजोननायबो दाहाबै गाज्रिबो होननांसिगोन। जानोबा बे समावहाय मुलुगनाङैनो कर'ना भाइरासनि मोनसे गिख्रंथाव थासारि फैनायलाय जोंनि बे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनाया सम लादों। दा फैयै फैनानैहाय 6 दान थांखांनायनि उनावहाय गभर्नमेन्टआ मोनसे सिद्धान्त फैबाय जे गोख्रैनो दान मोनसेनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि जि मोनसे दफाफोर दङ बेखौ गोख्रै मावफुंनायनि सिद्धान्त लाबाय गभर्नमेन्टआ, थांखि लाबाय। दा बे हिसाबैनो थांनाय 5 सेप्तेम्बरावहाय बर' बिजोंनि थाखाय मोनसे आलादा सेपारेट डाइरेक्टर बर्डनि जि मोनसे बेखेवजेननाय बेबो जाफुंनानै थांबाय गुवाहाटीनिनो शंकरदेब कलाक्षेत्रआवहाय। दा बेनो जोंनि बिटिआर एकर्डनि गिबि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनसे फार्स्ट स्टेप होननानै बुंजागोन। बेनि उनावहाय आरो बर'फोरनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मोनसे दफा दंमोन बेफोरबो जानानै फैबाय। आरो बेनि उनावहाय कमिसन दानायाबो जाफुंनानै थांबाय। बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' रायजोखौ बारायनाय आरो माखासे गामि दानख'नायनि जि मोनसे दफा फैदों बेखौ लानानै कमिसना अलरेडि दानाय जाबाय। बेनि उनावहाय जोंनि बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव खालामनाय आरो मोनसेया जाहैबाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बेखौ दाख्लै केबिनेटआव पास खालामनाय जाहैबाय। दा बेफोर माबाफोर स्पिडआवनो बिजेपि गभर्नमेन्टआ बा बिजेपि लेड सरकारा माने मावफुंनो आवगायगासिनो दं आरोखि। दा बाथ्राया बेल' जे जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै दा दाख्लैनि माखासे बाथ्राफोर जोंनावबो सोंथि फैबाय थादों जे बबे थासारिनि थाखाय बिटिआर एकर्डनि उनावहाय जेरावहाय दफायाव दंखायोमोन मावफुंजाखासिगौमोन सोरबा सोरबा बुंनो नागिरदों आरो मानो बिजेपिआव हाबलायनांगौ, बेफोर माखासे सोंथि फैदों जोंनिसिमबो। आं बेखौ रोखा बुंनो लुबैगोन जे जोंनि दैदेनगिरि बुंनांगोन जोङो जायफोरखौ जोङो फोथायबोदोंमोन, जाय जोंखौ दैदेनबोदोंमोन बिथांमोना जोंखौ दाख्लै फोथाय खेबस' खालामदों। मानोना आसाम एसेम्बलियाव दाखालि 31 आगष्ट ओमफ्राय 1, 2, 3 सेप्तेम्बर सानब्रैनि हाबाफारि लानानै आसाम एसेम्बलि सेसन जिरायदोंमोन। बावहाय जोंनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि आरो सनम ब्रह्म डब्लिउपिटि आरो बिसि मन्थ्रि सनम ब्रह्मआ जोंखौ फोथाय खेबस' खालामनायाव जों गोबां दुखु मोननांदों जोङो आरो जोङो खुद्रिनो गोनां जादों, खुद्रिदों जोङो। दा बे जाहोनाव जोङो दिनैहाय बिपिएफजों बुंनो थाङोबा बिटिसिनि राजखान्थि दल बिपिएफजों सोमोन्दोखौ जोङो बोखाना लाबाय। दा जों बिथांमोननिफ्राय गोजान जाबोबाय आरो जों बर'फ्रा बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि जेंना जेथोखौ लानानै जोंनो जुजिलांसिगोन होननानै जों थांखि लानाय जादों। आरो जोङो आसामनि गिबि मन्थ्रि आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनजों लोगो हमनानै जोङो रायजो सभा बिस्वजित दैमारि मानगोनां एमपि रायजो सभानि एमपि बिस्वजित दैदेननायाव आरो जों जयै आसामनि गिबि मन्थ्रि आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै जों रायज्लायबोदों, खोथा होबोलायनाय जादों, बुजा खरा जादों जोंनि गेजेराव। बे हिसाबै बिथांमोना गुसुं समनि गेजेराव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनायनि जि मोनसे केबिनेट बेखौहाय केबिनेटआव पास खालामनाय बे हाबाखौ अलरेडि बिथांमोना मावबाय, केबिनेटआव पास खालामबाय आरो दा अर्डिनेन्स जारि खालामनानै काउन्सिल दाफुंनायनि जि मोनसे लामा बेखौ लानो नागिरदों बा मावगासिनो खामानिखौ। दा बे हिसाबै जों खोथा होनाय बायदियै बिपिएफनि राजखान्थि दोलो बिपिएफनिफ्राय गोजान जानायनि उनावहाय जोङो कम्पेलसो जादों, जोंखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ कम्पेलस खालामहरदों आरो जोंखौ फोथाय खेबस' खालामनो थाखाय जोङो बिथांमोनजों जोङो गोजान जाबोनांदों। बिथांमोना जोंखौ गोजान जाहोदों मानोना जोंखौ लाना बिथांमोना
राजखान्थिनि मुलाम्फा आदाय खालामनायनि मोनसे राजखान्थि गेलेबाय थानाय बेखौ जों फोरमान मोननाय जाहैबाय रोखा जाबाय जोङो ओंखायनो बिथांमोनजों सोमोन्दो लायालासिनो जोङो बिजेपिनि सेराव जों थांनाय जादोंमोन खावलायनाय जादोंमोन जे गुसुं लामायाव मा दङ बे लामानि गेजेरजों जोंनि जेंना सुस्रांना होनांगौ बे बाथ्राखौ बुंनायाव बिथांमोना जों खोथा होदों जे थिग आसे जोङो नोंथांमोननि जि जेंना बेनि थाखायथ' जोंहा एसुरेन्स होखानाय दंमोन कमिटमेन्ट दंखायोमोन दा WPT आरो बिसि मन्त्रि चन्द्र ब्रह्मआ लाबोया दुखुनांथाव बाथ्रा जादों दा जायखिजाया जोङो सुस्रांना होसिगोन बे हिसाबै नोंथांमोननि जि जेंना बिनि सायाव जोङो गोख्रैनो लामा लागोन आरो बे हिसाबै बिथांमोना लामाबो लाबाय आरो सुस्रांना होनो आवगायबाय दा खोथा होनाय बायदियै बिथांमोना जिहेथु खामानि मावबाय ओंखायनो जोंहाबो रेसपन्सिबोल दङ आरो जोङो सानो माने जोंनि बर'नि गेजेराव नेसनेल राजखान्थि पार्टि जे राष्ट्रीय दलफोरजों थानानै खामानि मावनाया बर'फोरनि गेजेरनिफ्राय गैया दा जोङो मोनसे एक्सपिरियेन्स लानो थांनाय बायदिबो जादों आरो जोंहा मोनसे मिजिं दङ बिजेपिआ जोंखौ थगायनाय नङा आरो मावनानै होबाय थायोबा जों बिजेपि जानायाबो जोंनि थाखाय जेबो गिदिर बाथ्रा नङा जोंना जेंनाया थांखिया जाफुंनांगौल' बे हिसाबै जोङो बिजेपिआवनो दिनैहाय थांनाय केबिनेट रिजलिउसन पास जानायनि उनावहाय जोङो 9 अक्ट'बर थांनाय माबायावहाय 9 अक्ट'बराव जोङो संगदेव कलाक्षेत्र गुवाहाटीआव बिटिसिनि बायजोआव थानाय गासै 29 जिल्ला बेनि दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफोरखौ लानानै जों 705 साया दाथ' जोङो जगदान जाखांबाय जयेन जाबाय आरोखि बिजेपि दलावहाय दा जोङो बेखौनो थांखि लाखादों जे जों बिजेपिआव थांदोंबाबो दा हरखाबै जोङो जोंनि मावनो लानाय जि एजेन्डाफोर दं बेनिफ्राय जों गोजान जाथ'नो हाया जोंहा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे जथुम्मा जिरायगोन माबायाव गलाघाट जिल्लायाव दा बे जिल्लायाव जथुम्मा जिरायनायसिमहालागै जोङो मिरु आफादनि जिल्ला आफादनि आरो दख'रा आफादनि खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिफ्रा जेरै दङ बिदिनो थाथ'गोन गलाघाटनि जथुम्मायाव जोङो मोजाङै रायलायलायनायनि गेजेरजों जों बिदाय लागोन आरो गोदान मोनसे आफादबो दाना होगोन बेयो जोंहा जोंनि गेजेराव थांखि लाखानाय जाबाय मावफुं मेलावहाय दा बाथ्राया बे जे जोङो एफा गोबाव समाव सारबोबाय थांनाय बोथोराव मोननै गोरोबथा जाबाय दाख्लैनि जे मोनथाम जाबाय BSc गोरोबथा 1993 20 फेब्रुवारियाव जादों 2003 10 फेब्रुवारियाव BTC एकर्ड जादों आरो दाखालि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR एकर्ड जादों दा बे मोनथाम एकर्डआवबो जोंनि बर'फोरनि जि मोनसे आलादा रायजो बिनाय बुरलुंबुथुर दैमानि सा सेरफाङाव संकसनिफ्राय सौदियासिम बे मोगथां जाफुंनायनिफ्राय जों नुनो मोनबाय बेयो सम्भब नङा दानि थासारियाव आरो बे हिसाबै जोङो जेरावहाय आसामाव फिसा फिसा अट'नमास काउन्सिलबो थाखाबाय सेन्ट्रेल अट'नमास काउन्सिल जेरैहाय मेसिं दङ सनवाल दं देउरि दं टेङाल दङ आरो राभानि थाबाय टिवानि सेन्ट्रेल अट'नमास काउन्सिल दा खुंजागासिनो दं आसामाव दा बे अट'नमास काउन्सिलफ्रा जेराव जोनोम मोनखाबाय गावबा हारिनि मुं लानानै दा बिथांमोनखौ लानानै संकसनिफ्राय सौदियासिम बर' रायजो बिनांगौआव बा मोननांगौआ दिनैनि थासारियाव जोङो मोगथां महर मोनगोनखौ गोब्राब नुहुरो आरो जायनि जाहोनाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा गोबां बाथ्राफोरखौनो बिजिरनानै नायनानैहाय आगोलनि दैदेनगिरिफोर दुलाराय बर' फरायसानि दैदेनगिरिफोर बा XPLTनि दैदेनगिरिफोर NDFBनि बर' थुनलाइ आफादनि माखासे जों दैदेनगिरिफोर सम सम रायलायबोनानै खौसेथि बर' सुबुं आफाद दानानै जों दाबिखौ दैखांबोदों बेनि उनाव जों खामानि मावदों सरकारजों आरो जोङो मोननो थांगासिनो दंखाथारोमोन कंग्रेसनि दिनावनो मानगोनां तरुन गगৈ जेब्ला गिबि मन्थ्रिमोन बिथाङानो जोंनो काउन्सिलखौ मोगथां महर होनो थाखाय दाफुंना होनो थाखाय नाजालांदोंमोन नाथाय इलेक्सननि मोनसे 2016 मायथाइनि जि मोनसे आसाम एसेम्बलि जेनेरेल इलेक्सन फैदोंमोन बे समावहाय इलेक्सन कमिसना डेक्लारेसन होनायनि थाखाय बिसायख'थिनि दिन डेक्लारेसन होनायनि थाखाय मावफुंना होस्लाबलांनो हायाखै अब्लाबो बिजेपिजों रायलायनानै मोनसे बिजाबफोराव फैखादोंमोन दा बिजेपिया गभर्नमेन्ट दाबाय जोङो नेबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा नेहोबाय जोंखौ गोबाव सम नेबाय जोङो 2016निफ्राय 17, 18, 19 दा 2020 बेबो एबाउट टु कमप्लिट जोबसै आरोखि बिसिमावबो जोंनि दैदेनगिरिफ्रा गेलेबाय थाबाय जोंनि दाबि दावाखौ लानानै सिरियास नङा आरो जोंखौहाय लानानै जि मुलाम्फानि राजनिति गेलेनायनि फोरमान जाफैनायाव जों दुखु मोननांबाय आरो जोङो दिनैहाय ओंखायनो आलादायै बिजेपिनि सेराव थांनानै जोङो आर'ज गाबनांदों बुंनांदों खोथा होनांदों बे हिसाबैनो जोङो दिनै मोननो थांनायजों लोगोसे जोंहाबो होफिननो गोनां जानाया बे आरो बे जाहोनावनो जोङो बिजेपिआव जोङो जगदान जानाय हाबाफारिखौ लानांगौ